तेजपुर इउनिट अल बड' स्टुडेन्टस इउनियन थांनाय 13 आगस्टआव दानाय जादोंमोन। तेजपुर कलेज, दरं कलेज आरो साइन्स एकाडेमि तेजपुर बे इन्स्टिटिउसनफ्राव फरायनाय गासै फरायसुला फरायसुलिफ्रा ज' लोगो नांनानै फरायसा फरायसुलिफोरनि नुजानाय बायदिसिना जेंना आरो लोगोसे बर' माहारिबाद एबसुनि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपल बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गेरेमसा माहारि दानायनि जि सिमां बेखौ फरायसा फरायसुलिनि गेजेराव जोङो बोरैहाय गोसारहोनानै गासैबो फरायसा फरायसुलिफोरखौ खौसेयै तेजपुर इउनिट एबसुनि गेजेरजों लाखिनानै बोरै हाबा मावलांनो हायो बे मोनसे थांखिजों बिथांमोना दानानै लादों। दरं कलेज तेजपुर कलेजाव बड' स्टुडेन्ट लिटारेरि ससाइटि दङ, नाथाय बे ससाइटियाव थानाय फरायसा फरायसुलिफोराबो मोनसे ग्रेटार इन्टारेस्टआव आरो मोनसे ब्रड मोनसे पार्सपेक्टिभआव गासैबो कलेजफोरखौ ज' खालामनानै जथायनानै तेजपुराव फरायफैनाय गुबुन गुबुन जायगानि गुबुन गुबुन जिल्लानि बे फरायसा फरायसुलिया दिनै मोनसे इउनिट कमिटि एबसु दानानै लाबाय। बे इउनिट कमिटि एबसुआ आनसलिक कमिटि लेभेलनि मर्यादा स्टेटासखौ बिथांमोना मोनदों आरो बिनि गेजेरजों माहारिबाद बड' नेसनेलिज्मखौ जोंनि आइडेन्टिटि, जोंनि स्पिरिट, जोंनि गासैबो बिथिंजों जों फोथांनानै लाखिनांगोन। गुबुन मोनसेया जाबाय जे गावबा गावनि जि केरियार फरायनो फैनाय, सोलोंथाइ लानो फैनाय, क्वालिटि इडुकेसननि गेजेरजों साक्सेसफुलि गावबा गावनि जि कर्स दङ बे टार्मखौ कमप्लिट खालामनांगोन आरो जाहाथे मोजां रिजाल्ट खालामनानै बिथांमोना जिउआव साफा साफा सुबुं धोन आरो सासे मोजां बेक्ति जानो हायो। आरो बिथांमोननि जि एम्स आरो अबजेक्टिभ दङ, जाय जि लेभेलाव दङ, सोरबाया नोङो मेडिकेल इन्जिनियारिं बा नोङो सिभिल सार्भिस बा टिचिं लाइनाव थांगोन, ससियेल खामानि मावहैगोन, गुबुन गुबुन एरियायाव जायफोर खामानि मावगोन। जों लुबैयो जे बर' माहारियाव आरोबाव जोंनो जथेस्थ' हिउमेन रिसर्सनि गोनांथि दङ। बिनि गेजेरजों जोङो माहारिखौ दानांगोन। गुबुन मोनसे बिथिङा जाबाय जे स्टुडेन्ट लाइफआव जोङो बेजों बे सिनायलायनांगौ। फारसेथिं कलेजफोराव नुजानाय एडमिसननि बेलायाव, रिजार्भेशननि बेलायाव, स्कलारशिपनि बेलायाव बायदिसिना सिटुएसन बेयाव जायो। ससियेल सिकिउरिटिनि माखासे बाथ्राफोर बेयाव दङ, जेरै जोङो लजिंआव थायो, हस्टेलाव थायो, जोङो रेन्टआव थायो, पेयिं गेस्टआव थायो। गोबां माखासे सिकिउरिटि कनसार्न मेटारफ्रा फैया नङा फैयो। आथिखालाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव ड्राग्स बा एलकहल गोबां माखासे थासारिखौ जों नुदों। बेफोरखौ जोङो जाहाथे एबसुनि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपल माहारि दानाय आरो जिर' टलारेन्स अन ड्राग्स बेनि गेजेरजों जाहाथे जोङो लाइमोनफोरनो मोनसे मोजां परिबेस, मोजां थासारि जों होनो हायो। दिनैनि समा मोनसे सान्थिनि परिबेस, डेम'क्रेटिक जोङो मोनसे पन्थानि गेजेरजों माहारि दानायनि थाखाय साइन्टिफिक पद्धतिजों हाबा मावगासिनो आरो तेजपुराव फरायफैनाय एबसु मावनायनि थाखाय स्पइल जाया, रावबो स्टुडेन्टनि केरियारा नस्थ' जाया, रावबो स्टुडेन्टनि केरियारा एबसुनि बिबान मावनानै आस'खान्दा जायाखै, फरायनो मोनाखै, बेबायदि जायाखै। सोमावसारनायनि टाइमाव मोनसे परिबेस दङमोन, बे आलादामोन। नाथाय दिनै सान्थिनि परिबेस, बयबो गावबा गावनि हाबाखौ जों मावनांगोन। दा बेखायनो फरायनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आइडिय'लजि, प्रिन्सिपल, एम्स एन्ड अबजेक्टिभखौ मावफुंनायानो बे इउनिट कमिटिनि मेन एजेन्डा जागोन। आरो सम सम माखासे हाबाफारिखौ लानानै जोंनि एक्टिभिटिनि गेजेरजोंसो एबसुआ थांनानै थायो आरो एक्टिभिटि गैयाबा इउनिटियाबो खमायगोन। जोंनि गेजेराव लोगो हमलायनाय, लोगो मोनलायनाय, बिदा फंबायनि जे आन्डारस्टेन्डिं बेबो खमायगोन। दा बेखायनो एक्टिभिटि बेस्ड फोथांना लाखिनो थाखाय फिसा फिसा हाबाफारि लानो थाखाय आङो दिनै बिथांमोनखौ खावलायदों। खोब गोजोननाय मोनदों जे गोबां मोनसे गोलाव इनिसियेटिभनि उनाव बे इउनिट कमिटि एबसुखौ दानानै लानो हादों। आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों। गोजोन्थों। माखासे फोरोंगिरिफोरखौ टिउटर हिसाबै थिसनना लानाय दङ, बिथांमोनहा 10,000सो सेलारि मोननाय जायो। बेजों सोलिनाया गोब्राब। बेनि सायाव नोंथांमोना सरकारजों माबाफोर खोथा रायलायदों? प्रभिन्सियेलाइजेसन आयेन बायदियै जि मोनसे टिउटर आरो टिचारनि जि मोनसे डिफारेन्स बेयाव लिरनाय दङ आरो बेबायदियैनो जायफोरखौ जि लेभेलनि बिथांमोननि जिखिनि क्वालिफिकेसन आरो जिखिनि केटेगरि बेयाव बेबायदि नमेनक्लेचार होनाय जादों। नाथाय जोङो खावलायदों, सरकारखौ जों दाबि होदों जे टिउटरनि मर्यादाखौ टिचार लेभेलाव आपग्रेड खालामनांगौ
आरो जि मोनसे 2017-18नि जि प्रभिन्सियेलाइजेसन एक्टमोन बेयाव सार्भिसखौसो प्रभिन्सियेलाइज खालामदों स्कुलखौ खालामाखै बे मोनसे जोंनि दा थासारि नुजानायाव बे परिबेसा जोंनि थाखाय मोनसे चेलेन्जिं आरो बेखायनो उननि समाव जोंनि फोरोंगिरिफ्राबो गावबा गावनि रिक्वायर्ड क्वालिफिकेसनखौ लानो नाजानांगोन आरो बिथांमोना जाहाथे टाइम बाउन्ड टिउटरनिफ्राय टिचारसिम प्रमोसन मोनो बेनि थाखाय जों सरकारजों उननि समाव सावराय